हेलो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअखौ बानायदों जाहैबाय आङो GoPro Hero 9 नंगौ नामा? दा आङो ट्राइ खालामनो नागिरदों। आङो जिंदागि मालाबाबो GoPro केमेराजों भिडिअ बानायफेराखै। बेनिखायनो आङो दिनै फार्स्ट टाइम GoPro केमेराजों भिडिअ बानायनो सुरु खालामदों। माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाब्लानो जाबाय। बिराद अखा हायोलै साला बिजोंहाय। भिडिअ बानायनांगौ मारै जानांगौ जाखो आंनिया दिनै भिडिअ होथारनांगौमोन। बिदि अखाल' मोनबाय थाला बोरै जानांगौ आंनिया। नै बे जाबाय ओंखाम संग्रा किसान। ओमफ्राय नैबे गोजौनिया जाबाय काजु बादाम कम्पानि। माने काजु बादाम आं नोंथांमोननो मैया दिन्थिदोंना काजु बादाम बे कम्पानिनि माखासे मेचिनफोरखौ आङो देखायदों। माने काजु बादामा ओरैबायदि फार्स्टनिफ्राय दाम। बिगुर खिथेन गारजाया, बिगुराबो थाव सोलियो, बिगुरखौबो थाव बानायनो लांफिनबावो ओरैबायदि। ओमफ्राय बे बिनि बिगुरा अना रोहो रोहोल' जोंखायो। दा बेनि काजु बादामनि बिगुरा ओरैबायदि मोजां अर सावनो थाखाय, अर जननो थाखाय गिरगिरबा जोंखायो। ओमफ्राय दा बिगुराबो दामबाव आरोखि। ओमफ्राय सोरबा काजु बादाम बायनो नागिरदों, ओरैबायदि दाम बायनो हागोन केजियावनो 1900 जोङो बेखौ बायना जानो हायो। एसे बाहेरायाव ओंखारब्ला साबसिन नुगौमोन। एकदमबारे वाइड एंगेल लाइट ना बारानो। अखा थखा बानायनो हायोलै GoProजों खुनु सिन्था गैया। अखायानो बांद्राय लाइटना गोमाबायला, स्क्रिन लाइटना। मा थगायदों सालाहा। सालायथैनायखाय थगायदों। स्क्रिन लाइटना गोमोना होबावो। मासनि अखायाव ओंखारनायनि आं ओरैबायदि फार्स्ट लाइटनाखौ बारा होदों नामा? ओरैबायदि लाइट दङ नै। एसे अखायाव ओंखारनायदों। बिदिब्लासो साला दैयाव एब्रे भिडिअ बानायनो हायो। अखायाव ओंखारनानै बानायनायदों आङो भिडिअखौहाय। ओरैबायदि मोदानबाय। आंथ' लाइटनाखौ सेटिं खालामनो रोङाखै लोगोफोर। GoPro सालायफैनि मानसि माने मास्टारबो जाहैबाय दा। ओरैबायदि मोदानदोंमोन। लाइटना बारा जादोंदां साननि थाखाय। बै रुमनि थाखायला मोजां जागोन। दा एसे हरैजों देखायलाबायगोन आं नोंथांमोननोहाय। दा अखा हादोंलै दिनैहाय भिडिअ बानायनोबो ओंखारनो मोनाखै। रुमावनो एब्रेनानै थानायसै दसे। नै दै बोहैजोब्बाय। लिमोनलि गोजाखा गासिनोबो। सोरदि बानाया नैबे कम्पानिखौ। सोरबा ओरैबायदि माने काजु बादामनि फिथाइ नुफेराखै होननायनि ओरैबायदि जाम्बा थाम्बा होनबायलै आंखौहाय मानसिफ्रा। मा होनबावनांगौ जाखो आङो। बिसोरनो थोथोंसै होनग्राफोरनोनो। आंलाय माथो बुंबावनाय रा होनलाय। दसे सम रेस्ट लाथ'नायसै लोगोफोर। दा बेलासि समावहाय बैयाव थांनायसै। दा दसेनि उनाव नोंथांमोननो देखायहैगोन जाहैबाय बाहेरायावहाय। एकदमबारे खिनो थांनाय माने खेबनांसिगोन दसे सम। दिनैहाय बेरायनो थांनो नागिरनाया गैया मेरसा। आंनि भिडिअआनो जायासै दिनैहाय। खर'बो थिगखोना सादों। मा जादोंथाय ओरैबायदि खर' सादों जेबो बुंना फोजोबहाला। साला गिना खालामजोबा हनै। हानजाल' थाबाय जा डिस्टार्ब गुंग्रुं गांग्रां खालामबाय थायो उन्दुनायाव। हमै खुस्रोदजोबनो गोसो जायो आं साला सुवादफोरखौहाय। मासथो नोङो हाग्रासो नालाय दा रुमाबो। ओरै मासे होलांबाय आंखौ गिना खारलांनाया। हाग्रानि जुनारफ्रा गिजोबखायो आंखौहाय।